जाबाय थानाय दं आरो ना मामानि जेन टेन फैगोन बायदि मोनदों न'आनो गंसेबो लेस्ले रथा दै हाबाखौनो जायाखैलै ओमफ्राय नायनो हागोन आरो ना जायगायालाय बिराद लेस्ले So hello guys, today I'm starting from the big view because it looks amazing, like different area, different region, different place, what to say. So माने दिनै मामाखौ लोगो हमनाय जादों बिहा माने ट्रेनिं जाबाय थादों आरो ना मोनसे जायगायाव दा नै जों मोनफैबाय माने तामुलपुर होननाय जायगायाव जादोंमोन ओमफ्राय लामाया ओरैबायदि गाज्रि आरो ना मा बुंनो एखे माने चिफनि जायगा मा बुंनो लोगोफोर प्रमद बर' ओरैबायदि लेथ्रा खिन्थु लामाया ओमफ्राय नै जोंहा नै नायनो हागोन नै आसोला नै एसलि जि बरिया जिरायनाय दं आरो ना मामानि आथिङाव गाखोलायनानै जि मजा लादों आसोला ओमफ्राय खिन्थु लामाया ओरैबायदि गाज्रि आरो ना मा बुंनो लोगोफोर ओरैबायदि हाद्रि खुथ्रु खाथ्रा लामाया पाक्काबो नङा मोजाङै अन्थाइल' गारना होनाय ओमफ्राय जि जंगल मा बुंनो आरो ना गारिया जेन टेन फैनाय बायदिसो जादों ओमफ्राय नै बेबो दालाङा बायबावनायसो नै मा बुंगोन लोगोफोर ओमफ्राय आरो नै मोनसे जायगायाव मोनफैबाय माने जेन टेन हाबजागोन ना हाबजायासो आरो ना लामाया जेन टेन फैगोन बायदि मोनदों इखिजे ओरजालाबो मामा ओरजालाबो एसे ओरजालाबो नङाबा नांगोन मा बुंनो आरो ना लोगोफोर लामाया डेन्जार खामानिया अफर'डिं विथ सुइपसो जाबाय दिनै माने नायनो हागोन नै आरो बेयाव ब्रिजआबो बेम्बु ब्रिज गारिखौथ' साखिलांनो हाला अखा हाबा जे मा जागोन माने दैज्लां बोथोरावबा जे मा जागौमोन कान्टिमिजन आरो ना लोगोफोर दैयाव नायदो नै डेन्जारलै दिनै डेन्जार खस्थ' मोनबाय गारिया हलेबा अ माय गड ओमफ्राय नै आरो मोनसे जायगायाव मोनफैबावबाय आरो ना आरो बेयावबो सेम सिटुवेसन खिन्थु बेनिया एक्सट्रिमथार आरो ना गोजौथार माबाया गेजेरनि लामायाबो ओमफ्राय माबायाबो गुसेबथार माने गलांगोन बायदिसो हाबजानायानो नङा खननैसो खालामबाय ओमफ्राय बाम्पाराव नांबाय ओमफ्राय नै जों दायो थांगासिनो खदाल लायनो न' खाथियाव दा खदाल लायनानै एसे जावख्लिब खालामनानै नायनोसै खारनो हायो ना हाया गारिया दा मामाजों जों थांगासिनो नै खदाल लायनो मानसिबा दंना गैया बिस्राबा खाथियाव हाबा जादों होननाय खोनादों माने इयाव बक्सबो दामबाय थादों ओमफ्राय दा मानसिफ्राबा दंना गैया थांना नायनोसै र' खदाल मोनबोनानै जावना नायनोसै हायोना हाया हायोबाथ' मोजां आरो हायाबाथ' थांफिननांगोन जों ओमफ्राय नै खदाल मोनबोबाय ओमफ्राय दा मामाया नै हा जावख्लाबनानै लाबोनो नागिरदों इयाव ओमफ्राय नै लोगोफोर बिराद खस्थ' खालामबायमोन मामाया जावबायमोन ओमफ्राय गैला खदालाबो गबाय ओमफ्राय नै एखेबारे बिराद खस्थ' आरो ना बाम्पारानो नांबाय थायो जाबोर थुबोर गारबायमोन थेवबो हायासै नै दा जों डिफारेन्ट लामाखै फैबाय आरो ना ओमफ्राय बिखिजायबो नै जि हाग्रा बारि माने न'आनो गंसेबो गैबावासै बिखिजाय डेन्जार नुखादों खिन्थु लकेसना ओइ हाजोखौ नुहुरलायदों एसे जि बरियाखा ओमफ्राय नै जों मोनफैबाय मामामोन थाग्रासो नायनो हागोन नै गथ'आ ओमफ्राय नै लेस्लिया ओरैबायदि माने सैमाफोरखौ सोंबाय थादों आरो ना खारबाय गिदिरखौनो होसोगासिनो बे लेस्लि दलथा लेस्लि दलथा आरे ओइ ओमफ्राय नै जों दायो साहा था लोंबाय आरो ना ओमफ्राय बैखिजा मामाया मेपखौ हासिबाय थादों माबा मोनसे खालामबाय थादों ओमफ्राय नै आबैमोना मबाइल नायबाय थादों ओमफ्राय दा जों नै थांनो ओंखारबोबाय ओमफ्राय जा डिफारेन्ट लामाखै सर्टकाट जागोन होननानै गुगोल मेपआ देखायदों दा गुगोल मेपआ माखै जे लाङो जोंखौ नायदो आरो ना दहायबो बिराद फिदिंखांबाय गुगोल मेपआ ओमफ्राय दायोथ' नै दै गेजेरखै लाबोनो नागिरबाय जोंखौ मा जागोन भगवान अ माय गड
रिवर क्रॉस कर दिया हम लोगों ने स्विफ्ट के साथ। ओ माय गॉड डेंजर ऑफ रोडिंग आरो नै मोनसे रिभार क्रस खालामबावनांसिगोन नायदो नै खैबार रिभार क्रस खालामनांगोनथाय अ माय गड नायनो नामा आयु आयु ओइखो मोसौ माबानायखो र' ए भगवान गोदोजोब्बायलै गारिया दै हाबाखौनो जाबायलै आयु स्विफ्टजों अफ रडिंलै दिनै डेन्जार अ माय गड इउटुबाव नुफेराखैमोन आं बिदि डेन्जार जाबायलै दिनै हलेबा खैबार रिभार क्रस खालामगोनलै जोंलाय भगवान गूगल अब हमें क्या कर दिया अरे भाई गूगल ने हमको पागल बनाया माय गॉड ओमफ्राय नै जों मोनथाम मोनब्रै दै बारखांबायानो ओमफ्राय आरो नै नायनो हागोन नै ओरैबायदि माने ओरैबायदि लामाफ्रा डेन्जार गुगोलाव माखे लाना थांगासिनो आरो जोंखौ ना माबा मोनसे गोदान जायगायाव थांबा मालाबाबो एनि टाइम माने गुगल मेपखौ ट्रास्ट खालामजाया लोगोफोर डन्ट ट्रास्ट माने एखेबारे स्ट्रंलि साजेसन आरोना गुगोलनि सायाव भरोसा खालामनानै जेराव मेराव थांथारनाङा आं बिराद जाबाय सिगां एग्जाम होनो थांनायावबो आं माने गुल गिदिंनानै मेन रडखौनो मोनफैफिनबाय आरोना एग्जाम सेन्टारखौ मोनाखै आरो खननै खनथाम बेरायनो थांबाय गुगल मेपआ लामा दं होनना देखायो ओमफ्राय सिगांखैजे थायो मा वाल ओमफ्राय नायनो हागोन आरोना जायगायालाय बिराद मोजां खिन्थु मुसा लख्राबो थाथावना बेयावहाय हरावथ' फैथारनाङा एखेबारे लकेल मानसिफोरनाव सोंनानै साजेसन ला आरोना अबेखि थांनांगौ लामाफोरखौ ओरैनो जाहाथा फैथारनाङा आदारवाइज नोंथांमोनाबो आं बायदि माने जों बायदि साफार खालामनांगोन आरोना ओरैबायदि माने मा बुंगोन आरोना बेफ्राव गारिफ्रा मानसि जाबाथ' माने हेल्पबो मोननाय नङा दाथ' सानखायसो थांलाय फैलाय मानसिफोर दं खिन्थु बेलेग जायगायाव मा होननानै जागोन जानो ओमफ्राय नायदो नै जायगायालाय बिराद मोजां बै हाजो नुहुरबाय थानाया भुटान आरोना लोगोफोर भुटान न'फोरबो नुहुरबाय खिन्थु मबाइलाव नोंथांमोना नुनाय नङा ओमफ्राय आरो नै दै बारलांलायबाय 10 बारसो बारबायदां आरो मा बुंनो आरोना गासैखौबोथ' मोजाङै देखायनाय जायाखै खिन्थु नाय आरोना दैखौनो बारबाय थादों खैबार बारदों दैखौ भगवान अ माय गड दिनैनिया माने भिडिअ'आ माबासो जाबाय अफ रडिं विथ स्विफ्ट विथ फ्रन्ट व्हिल कार मा बुंगोन आरोना अ माय गड नै आरो नायदो नै अ मा बुंगोन लोगोफोर ओमफ्राय जों खैथाबा दैमा बारबोनायनि उनाव माने लामा मोजां मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै लेस गैया ओमफ्राय नै गणेश बाबा लोगो मोनबाय भगवान हाथि बाबु जि गोलावखा हाथाया दिनै फार्स्ट टाइम आं जि हाथाय गोलाव गोनां हाथि नुदों खिन्थु नुफेराखैमोन आं ओमफ्राय नै आफ्टार फेसिं लट्स अफ प्रब्लेम्स बिराद बुरजा दैमा बारखांनायनि उनाव ओंखाम जाफैबाय जों बाजै हटेलाव ओमफ्राय दायो नै एसे रिलेक्स मोनबाय आरोना लामा मोजां मोननानै ओमफ्राय आसोलाबो नै खारदों